हेल' लोगोफोर नै जोंहा ना बायना लायलायबाय बेरेफुंजानि बिराद बरिया आरो नायाबो फिसा फिसा नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ आं देखायनो सेस्था खालामसै आरो लोगोसे भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो ना नायदो एबाराव नै बासिबाय नै जि दंखायो गोरलै जि बुरजा लाबोदों बायनानै एलाय बावबो दंबावो माजों संगोनथाय फैसाजों सोलायलायदों आरोना लोगोफोर बालाबाथिया दङ नैबावबो दङ बालाबाथियाबो ओमफ्राय गोरि निस्ला गोसोम नुजोबखाबाय सिनाया माथो नाखौनो नै जि बुरजा दंखायो बाल्थिं फिसायाव बार'नबाय बार'नबाय नैबे गोथैखौ जासिगोन गोथांखौ दा मोनायाव जागोन बुरजाथारलै बेसेबां बायना लाबोखोथाय सायबाय आरो ना नै आंना एक्ट्रिसा सायबाय नाखौ आरो नै लोगोफोर एम्फौबो दंबावोसो एम्फौ आंना एम्फौ फिसिलायबाय नै न' सिङाव देखायसैलाय आं अबाव दोनखो बै बाहेरायावसो लांबाय एम्फौआबो जाहांलायबाय काट्रानो बेलाय खोबना दोनदों आसि फिसा आरोना देरहांबाय बेलाय देरनांगौबा काट्रा बुरजा जाखागोन आरोना आरो नै ओरैबो दंबावो नै बेलाय बिराद बुरजाखा बेबो एम्फौबो दङ एम्फौआ रेगुलार लागासिनो आरोना लोगोफोर बे जोब्बानो बे माने सिरियाल रेगुलार लागासिनो एम्फौ दोनग्रा जायगायाबो बेहायनो बेयावनो बानायगोन बिसोरो एसे देरबावबा नङा नै ओमफ्राय आरो नै मैखुनबो दंबावोसो आंना माथो नै साल मैखुनबो दंबावोसो नै दैयाव सोमना दोनबाय मैया खानायमोन जानांगौ साइसआव सालनि मैखुन बियो बेखौबो भाजा जागोन सायखांबाय नाया बेलाय सायखांबाय प्लास्टिक खोब्बाय बारजों गिनानै सिङाव सिं दङ नै अयथासार गोरलै बिराद बुरजा दङ एम्फौ आदार होनो नागिरलायबाय नै नाखौ दोनथ'नानै बाबथाबाखैलै जाम्बि एम्फौ आदार होबाय एम्फौ सिनायनो नागिरा एम्फौखौनो